125 एमेन्डमेन्ट दिनै फैनायनि बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोहो मोनगोन डिपार्टमेन्टआ बारायगोन डाइरेक्ट फाइनान्स फैगोन 60टा समष्टि जागोन दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन अदेबानि दाबो जेबो फाइनाल जायाखै बे जेसेबां दिन फाइनाल जाया दा 5 बोसोर अलरेडि थांबाय खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय फुङाव भिडिअ हगारनो थाखाय सम मोनाखिसै बिनि थाखायनो आङो ससेब्लाबो भिडिअ लानानै फैदों बेलासिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय रायजोफोर दिनै नोंथांमोना खोनासंग्रो गिबिसिनथारावहाय लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बारग' मासिगिरि बिश्वजित दैमारि सारनि बुंनायखौ नैथियावहाय नोंथांमोना खोनासंनो हागोन नैबे एमपि जयन्त कुमार बसुमतारी सारनि बुंनायनि सायाव थामथियावहाय जोङो नैबे रिन्जय बर'आ मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय बे समाव खोनासं रायजो राजा नोंथांमोन सासे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि सारा BKWAC नि सायावहाय मा खोथा बुंदों बिटिआर खौ लानानै BKWAC आव जा बेलेग जायगाया BKWAC आ दा फाइनाल मोनसे डिसिजनाव फैबाय जे दा थाबैनो माने नटिफिकेशन जाजोबनानै इलेक्शन जानांसिगौ इलेक्शन जासिगोन ओंखायनो दा बेखायनो माने मा होनो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सनितपुर जिल्लायाव BTC आव हाबनानै बाखि थानाय गामिया BKWAC आव हाबगोन बेमोन माने आगोलनि माने जिथु स्पिरिट ओंखायनो दा बिनि थाखाय बेसेबां गामि थालांदों बेसेबां गामिया BTC आव हाबखो दा बिनि थाखाय गासिबो माबाखौ भेरिफिकेशनखौ दा खालामदों आरो बे भेरिफिकेशना थांगोन आरो दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे साजेसन होदों जे जायफ्रा थाबाय बेखौ बर' कसारियाव दा इलेक्शननि सिगाङावनो हाबखायोबा मोजां आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो दङ बे बेलायाव आरो दा ओंखायनो मोननै बाथ्रा मोनसेया जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्शन जासिगोन बिथांनि बुंनायनि सायाव आं बेखौल' बुंगोन बिश्वजित दैमारि सारा मन्त्रि जानायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै समाजावहाय गुबुंले सोमजिनाय रायजो राजाफोरजोंहाय गाज्रि मोनजानाय आरो रायजो राजाफोरनि हेंथा बे खामानिखौल' बिश्वजित दैमारि सारा मावगासिनो दङ होननानैहाय आं सानो बिथाङा BKWAC आवहाय सोसननायनि सिगां बे माखासे पेन्डिं जानानै थानाय गामिफोरखौहाय BTR आव सोसननायनि बाथ्राखौसो बिथाङा बेखेवनानै होनांगौमोन आरो बिथाङा माबोरै सोनो हायो बे खामानिखौसो मावनांगौमोन सासे BJPनि मन्त्रि जानानै नाथाय बिथाङा दिनैहाय गुलाय गुजाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खामानि मावना होनो नागिरनायसो जोङो नुनो मोनबाय रायजोफोर अब्ला बिनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा मा कमेन्ट होनो सानो आं नुबोगासिनो दङ बिश्वजित दैमारि सारा मन्त्रि जानायनि उननिफ्राय समाजनि गेजेरावहाय गुलाय गुजाय नांलाय खमलाय एना एनि दावराव दावसि खालामनानै होबोबाय थानायसो आङो नुबोगासिनो दङ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि खामानि मावनायखौ साबजानाय मोनाखै रायजोफोर दा बिथांमोना बुंनांगौमोन माखासे थाबोनाय जे सोसनजायि बे गामिया BTR आव हाबनांगौनि खोथाखौ बुंनांगौमोन नाथाय बिथांमोना बुंदों जे BKWAC आवहाय हाबनानै थाथ'थोंसै नङा थाखथायनांगोन सानसे बेलासे जेब्लानाखि BTR एकर्डनि गेजेरजोंहाय BTR आ साक्सेसफुल जाजोबगोन अब्ला बै थाथ'नाय मानसिफ्रा फैफिननो थाखाय जेंना सोमजिगोन बेखौहाय जायफ्रा दा नेनानै दङ हाबथ'वाखै नोंथांमोना सिन्था खालाम नांगौब्ला थाथ' इयुनावहाय जेब्लानाखि BTR नि सालायगिरि UPPL नि CM प्रमद बर' सारा सरकारावहाय फैफिनगोन बे समाव नोंथांमोना खाबुखौ मोनफिनगोन मानोना बिश्वजित दैमारि सारा BTR एकर्डखौ गनायाखै बिथाङाबो BPF निनो सासे मावथि दा BPF नि मावथि बर' हारिनि थाखाय मोजां साननायखायनो BJP आवहाय हाबनानै मन्त्रि बिबान लानानै बेबायदि बर'फोरनि गेजेरावहाय नासयबाय थानाय जों नुदों रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुजिदों नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय जाहाथे आंबो मोनथिनो हानाय बायदि नैथियाव जयन्त कुमार बसुमतारी सारा मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंदो दाना आरोबाव नुबाय जोङो चिरां जिल्लायाव दिनै डाटाया बुंदों 60टा माने LP स्कुला गुदि फरायसालिया दा सिंगल टिचार जाबायनो
UPPL सरकारनि दिनाव एटलिस्ट सानै फोरोंगिरिया जाहाथे बे मोनफा मोनफा स्कुलाव थायो बिनि थाखाय राहा लानाय जाबाय दा मा जाबाय 99 नि एपइन्टमेन्टमोन बाक्सायाव बेखौ सरकारा लिगेलाइज खालामनानै एपइन्टमेन्ट होबाय चिराङाव क'क्राझाराव बिथांमोना दंफैयोमोन बिथांमोना माने डाबल टिचार हिसाबै डुवेल टिचार हिसाबै बिथांमोना खामानि मावदोंमोन दा नाथाय सरकारा बे बाथ्राखौ हयथ' गोसो खालाम माने नोजोर खालामाखिसै जे फरायसाफ्रा माबा मोनसे खहा जानो हागौ नामा बेखौ सानालासिनो आङो फोरोंगिरिनि एगेन्स्टआव आं बुङाखै खिन्थु थासारिखौ आं बुंनो नागिरदों दा जों नुदों जे थाखा फैसाखौसो हिसाब खालामनानै दिनैहाय मा जाबाय फोरोंगिरिफ्रा नोङो आसामाव मोनसे आयेन दङ आरो आसामनि आयेनजोंनो जोंनि बिटिसिआबो सोलिफायो जिहेतु आसामनि सिङावनो थानायखाय बे आयेना मा बुंदों सोलोंथाइ आयेना जे सासे फोरोंगिरिया डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार जानांगौबा हौवा मानसिया नोङो 10 बोसोर मावथारनांगौ आरो आइजो मानसिया 7 बोसोर मावनांगौ नाथाय 7 बोसोर जायाखै बोसोरनै बोसोरथाम जानायावनो दिनै ट्रेन्सफारा लांदों आरो लांदों दा जोंहा सन्देह जादों जे सिङाव नोङो थाखा फैसानि मोनसे लेनदेन निस्सय जादों नङाबा बे आयेनखौ नों मानो गाखोमोन आरो पर्टेलाव नोङो बेखौ आपल'ड होनांगौमोन पर्टेलाव जेबो इनफरमेसनानो गैया पर्टेलाव बेखौनो आपल'ड होनाय जायाखै बियो नोङो माने सिंजों उननि दरजों सिं टेबुलनि सिंजों हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों बेबायदि ट्रेन्सफार लाङो दा बिदिबा जोंनि सोलोंथाइ अबस्थाया मा जागोन थासारिया गुबुंले जाबाय नोङो साख्रिखौ नोङो फैसा लायालासिनो होदोंमोन UPPL दोलोनि समाव पन्चायत सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डफोरखौ जेरै साख्रि होदोंमोन फैसा लायाजासे दिनै बेथन होनायनि मुङाव दिनै 80,000 गाहाम लानाय जे बाथ्रा जों खोनादों बेथन मोननांगौनि मुङाव 80,000 गाहाम फैसा होनांनाय 70,000 गाहाम फैसा होनांनाय बियो रायजो राजाफोरखौ गिखांनाय मोनहोदों आरो गोदानै जोङो फोरोंगिरि थिसननायनि 4 ग्रेड साख्रि होनायनि थाखाय जेबो प्रसेस खालामनानै गारबोदोंमोन दा बेयाव हयथ' फैसानि अंक खालामबाय थादों खोमा बियो मोनसे गिखां होदों बिथाङा नैबेफोर सावगारिखौ लानानै दिनैनि समावहाय फोरमायनानै होदों मानो आखायाव थाखा थफ्ला लानानै बबेनिफ्राय बेबायदि केस बान्डेल बान्डेल राननानै हैदों बे थाखाया गुफुर ना गोसोम आरो BPF सरकारा 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय मानो जाजानो बादों डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्टखौहाय मानो जाजानो बादों खारना मा आरो बै हैनाय राङा सोरनिफ्राय फैनाय सरकारनिफ्राय ना गावनि पकेटनिफ्राय सरकारनिफ्रायब्ला मानो चेक राननानै होआखै चेकनि गेजेरजोंहाय मानो होआखै आरो मानो स्किम गैलाया मा जाहोन बबे देशआवहाय बेबायदि सरकार नुदों सरकारनिफ्राय केस राननानै होनाय बबे हादरनि स्टेटआवहाय नुदों नोंथांमोनालाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बेफोरखौहाय बिजिरनानै नायोब्ला बर' जातिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन अबस्थायाव फैगासिनो दङ मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा मोनदों बिथांमोना खुसि जागोन नाथाय सोर साबेसेनो बिथांमोना 5 लाख 5 लाख 3 लाख 4 लाख बेफोरबायदि होगोन बुंलाय रायजो राजा नोंथांमोन सोर साबेसेनो होगोन बबे फान्डनि गेजेरजों बबे स्किमनि गेजेरजों सानसे बेलासे बिनि हिसाबा गोदान सरकार फैयोब्ला गासैबो बुरखांफिनजोबजागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा जोबनायाव थिक बेबायदि बाथ्राखौनो रिन्जय बर'नि खुगानिफ्राय खोनासंदो दाना जोंना माने सुपार 100 होनायनि खोथा गैया 101 जोन माने जोङो जायफोर एसपायरेन्ट्सफोर स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ लानानै कचिं होनायनि खोथा दायो सावरायनाय सोलिगासिनो दङ आरोखि सोरनि मुङै लाखिगोन मुङाथ' माने बेखौ जेबो फाइनाल खालामाखै दासिम मुंनि खोथाखौ रायलायथ'वाखै खिन्थु माने सुपार 50 होननाय जों बिदि खालामनाय नङा जोंना जाबाय 101 जोङो 101 जोन माने सारा बिटिसिनिफ्राय माने इन्टारभिउनि गेजेरजों स्क्रिनिं टेस्ट लानानै बेखौ सेलेक्ट खालामगोन आरो 101 जोन जोंनि एसपायरेन्ट्सफोरखौ माने कचिं होनाय जागोन आरोखि रिन्जय बर' अब्ला नोंथांमोननि बे आखाइ आखाइ फैसा रानना होनायनि जाहोना मा आरो नोंथांमोना जे बुंदों डक्टर इन्जिनियारफोरखौहाय जोङो लाबोगोन माबायदियै लाबोगोन 1 लाख होनानै 1.5 लाख होनानै 5 लाख होनानै सोर साबेसेखौ डक्टर इन्जिनियार लाबोगोन उइदाउट स्किम उइदाउट मा होनना बुङो एजेन्डा
जेबो एजेन्डा गैया स्किमबो गैया अब्ला माब्रै बबे स्किमखौ लानानै माबे सिस्टेमजोंहाय नोंथांमोना दिनैहाय बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर फरायसाफोरखौहाय मदद होगोन नेनानै था रायजोफोर फैगासिनो दङ मोजां सरकार गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि